आरोथ' दासान्दि मेहेरा सरि दे मानो होनबा एकदम कन्टिनिउ होनो हाथ'वाखै आङो माने प्रब्लेमखौथ' आं खिन्थाखाबायानो एसे माने प्रब्लेम जाना दं आरोना लोगोफोर माथो खालामबावनो नङाबाथ' आं सामफ्रामबो बिराद गोसो खुसि लाबोयोमोनलै लोगोफोर नाथाय प्रब्लेमखौथ' माथो बुंबावनो ना जेबो गेरेन्टि गैया बुंनो हाया माब्ला मा जायो बेनोसै आरो आं जाखिनि माने शेयार खालामनो हायो खालामबाय लोगोफोर बाखिखौथ' गासिबोथ' हाजोबखाया नालाय